गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव बा दिनैनि बे मोनसे गोदान गाहाम बाथ्रायाव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दायो आङो जोंनि गिर्जा न' सिङाव दायो आङो दंफैयो। थ' नोंथांमोना नुनो मोनदों आंनि उनथिंजाय माबा माबि फिसा फिसौ साजायनाय। थ' बियो जोंनि थांनाय ख्रिस्टमासाव जास्ट फिसा फिसौ माने डेक'रेसन खालामनायमोन। बियो दाबो दङ, बोखारनाय जायाखै। दायो बेखौ बोखारनो जोङो थांगासिनो दङ। थ' बेनि सिगां अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेयाव थानानैनो नोंथांमोनजों दिनैनि बे दिनजों लोगोसे फोरबोनि गाहाम बाथ्राखौ सावरायनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव नोंथांहा बा नायगिरि साफ्रोमबो माबा मोनसे लाब मुलाम्फा जागोन होननानै नायगिरि डियार भिउवार्स एन्ड साबस्क्राइबार्स बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि ख्रिस्टियान जिबना जोंनि ख्रिस्टियान जिउनि थांनानै थानाया इनायनो गोनांथार आरो सिरियास। अरायबो सानफ्रामबो जोंनि ख्रिस्टियान जिबना दिनै साननो गोनां बे संसाराव आङो मा रोखोम दङ इसोरनियाव बेखौ जोङो मोनदांनो गोनां। थ' बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोनसे फिसा फावलनि बाथ्राखौ लानानै दिनै आङो सावरायनो सानदों। थ' बेनो जाहैबाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, A serious warning of Pauls. पाउलनि मोनसे बिराद सिरियास गोख्रों मोनसे वार्निं हरनाय, बेबायदि बिथोन हरनायखौनो दिनै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों आङो सावरायनो थाखाय आं बे भिडिअखौ दिनै लानानै फैबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौना पाउला रम मण्डलीयावहाय बे सिटिखौ दिनै लिरनानै दिनै हरदोंमोन। थ' बे रम मण्डलीयाव जे सिटिकआव जे बाथ्राफोर दिनै लिरनानै हरदों, बे बाथ्राखौनो दिनै आंबो नोंथांमोनजों दिनै सावरायनो सानदों। अनज्लायग्राफोर, नोंथांमोनाथ' दिनै मिथिगौ पाउला सोर, बेखौ बुङाब्लाबो जागोन ना मा होनो? नाथाय पाउला सासे बिराद पारफेक्ट इसोरनि सासे मावगिरिमोन। अनज्लायग्राफोर, जोङो दिनै बाइबेला बेखौ जोंनो मिथिहोयो आरो जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन जे पाउला सासे इसोरनि पारफेक्ट वार्कार, थार सासे मावगिरि, सासे मानसिमोन दिनै पाउला, मिथिबायना? आरो बियो बेल' नङा, he was very very close to God or Lord Jesus Christ. बे इसोरजों बिराद खाथिमोन, जिसु ख्रिस्ट'जों बे इनायनो सोमोन्दो दंमोन, खाथिमोन। बेनिखायनो मा पाउला रम मण्डलीयावहाय बेबायदि मोनसे साबधान गोख्रों बेबायदि वार्निंखौ दिनै बियो हरदोंमोन। अनज्लायग्राफोर, दिनै बे वार्निंआ दिनै रम मण्डलीयावल' नङा, ख्रिस्टियान जानायखाय जोंनि थाखायबो बियो अनज्लायग्राफोर दिनै जोङो बेखौ मिथिनानै लानो नांगोन। बे पाउलनि बाथ्राया दिनै जोंनि थाखायबो, रम मण्डलीनि मानसिफोरनि थाखायल' दिनै बियो नङा, दिनै जोंनि थाखायबो जों दिनै बेखौ बुजिनो मिथिथारनो दिनै नांगोन। बेनिखायनो फै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, पाउला मा वार्निं हरामोन बे रम मण्डलीयाव, जोङो बेखौ फरायनानै खोनासंनानै जोङो लाग्रोनि। थ' बेखौ मोननो हागोन रमान्स चैप्टार 8 verse 13, रमनि 8 बालाबनि 13 सिरि जोङो फरायनानै जोङो लाग्रोनि। बेयाव मा बुंदों पाउला? बेयाव बेबायदि होनदों पाउला, अनज्लायग्राफोर, there is written like this, मानोना नोङो मोदोमनि हास्थायनाय बादि थाबायोब्ला नोङो थैगोन। मा होननानै बुंदों पाउला? मानोना नोङो मोदोमनि लुबैनाय हास्थायनाय बायदि थाबायोब्ला नोङो थैगोन, नाथाय जिउनि दैदेननायजों मोदोमनि हास्थायनायखौ फोजोबब्ला नोङो गोथाङै थागोन। मा होननानै बुंदों? नाथाय जिउनि दैदेननायजों मोदोमनि हास्थायनायखौ फोजोबब्ला नोङो गोथाङै थागोन।
अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहाम थारैनो बे बाथ्राखौ खोनाबाय इंलिश बाइबेलाव लिरदों For if you live according to the flesh you will die but if by the spirit you put to death the deeds of the body you will live अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर बे बाइबेल सिरिखौ मबाइल डिजिटेल एपनिफ्राय आङो लानाय जादों आसा खालामो नोंथांमोना खुब गाहाम थारैनो बे बाथ्राखौ दिनै खोनानो मोनबाय मा होननानै बुंदों रम मण्डलियाव रमनि बिसासिफोरनो दिनै पाउला बे बाथ्राखौ होनदों दिनै जोंखौबो होनदों अनजाग्राफोर मा होननानै बुंदों मिथिबायना मानोना नोङो जोंखौ होनदों नोङो मोदोमनि हास्थायनाय बादि थाबायोब्ला नोङो थैगोन जोंखौबो होनदों जुदि जोङो जोंनि मोदोमनि बे संसारनि लुबैनाय बादि हास्थायनाय बादि जुदि जोङो थाबायोब्ला जोङो थैथारगोन अनज्लायग्राफोर बेनिखायनो बुंदों नाथाय जिउनि दैदेननायजों जे आत्मिक जिबननि दैदेननायजों मोदोमनि हास्थायनायखौ फोथैब्ला नोङो गोथाङै थागोन सोरनियाव इसोरनियाव नोंनि आत्मिक जिबना बेनिखायनो अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर फै जों एसे गोथौयै जोङो सिन्था खालामनि मानो why Paul says like this what is reason नोंथांमोना मिथिबायना पाउला दिनै मानो बे बाथ्राखौ होनखो बेनि जाहोना मा जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय बेखौ मिथिथारनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्टनि लें आरो लेंजोफोर नोंथांमोना मिथिगौना पाउला दिनै बे बाथ्राखौ मानो होनदों मानो नाथाय पाउलनि बेनि बुंनायनि खारना जाहैबाय बेनि मेन ओंथिया बेनो जाहैबाय मोनथिबायना स्पिरिचुवेल एन्ड इटारनेल डेथ बेनि सोमोन्दै बे बाथ्राखौ बियो होनदों पाउला जे आत्मिक जिबना अरायबोनि थाखाय जे थैगोन बे बाथ्राखौसो दिनै पाउला बुंदों जुदि जोङो जोंनि मोदोमनि लुबैनायजों जोङो दैदेनजायोब्ला जोंनि मोदोमनि लुबैनाय बादि जोङो थाबायोब्ला जोंनि जे आत्मिक जिबन बे जिबना अरायबोनि थाखाय दिनै बियो थैनानै थांगोन अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर बे आत्मिक जिबना बे इसोरनियाव अरायबो दिनै दाम गोसा ओरैबादि कस्टलि मिथिबायना इनायनो दाम गोसा आरो इनायनो इम्परटेन्ट खृष्टनियाव जोंनि बे आत्मिक जिबना बेनिखायनो अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर दे जोङो बे समाव गावखौनो गोग्रोमनि बे समाव जों गावखौनो दांनायनि आङो मा रोखोम थाबायदों आङो मोदोमनि लुबैनाय बादि थाबायदों नामा आङो जिउनि दैदेननायजों इसोरनि जिउनि दैदेननायजों आङो थाबायदोंना थाबायाखै ना आङो मोदोमनि लुबैनाय बादि मोदोमनि हास्थायनाय बादि आङो थाबायबाय नामा जुदि आङो मोदोमनि लब लालसा लुबैनाय बादि जुदि जोङो थाबायबायब्ला जे जोंनि आत्मिक जिबन स्पिरिचुवेल लाइफ बे अरायबोनि थाखाय बे थैगोन अनज्लायग्रा खृष्टनि लोगोफोर आरो बे स्पिरिचुवेल आत्मिक जिबना इसोरनियाव इनायनो गोनांथार आरो दाम गोसा दिनै पाउला बेखौनो रम मण्डलियाव बेखौनो लिरहरदों दिनै जोंनोबो बेखौनो लिरहरदों जोंखौबो वार्निं हरदों दिनै पाउला बिराद सिरियासनो अनजाग्राफोर जोङो दिनै बेखौनो मिथिथारनो नांगोन मिथिबायना Paul has described living according to the flesh as a life without Christ पाउला बेखौनो डिसक्राइब खालामदों जाय मानसिया मोदोमजों दैदेन जायो जाय ख्रिस्टियाना जिसु ख्रिस्टखौ मोननानै मोदोमनि लब लालसा लुबैनायजों दैदेन जागासिनो दङ बा दैदेन जायो बेबायदि ख्रिस्टियाना मा बेनियाव जिसु गैयै जिसुनि आखु गैयै सासे ख्रिस्टियान लाइफ उइदाउट जिजास क्राइस्ट बेबायदि व्यक्तिया जाय ख्रिस्टियाना गावनि हास्थायनाय गावनि मोदोमनि लब लालसा लुबैनायजों दैदेन जायोब्ला मोदोमनि लुबैनायजों दैदेन जादोंब्ला जाय ख्रिस्टियाना बेबायदि ख्रिस्टियाना बेनियाव जिसु गैयै सासे ख्रिस्टियान मानोना जाय ख्रिस्टियाननियाव इसोरनि जिउ दं
बियो माब्लाबाबो मोदोमनि लब लुबैनायजों माब्लाबाबो बे दैदेनजाया आरो मोदोमनि लुबैनाया बिनियाव माब्लाबाबो जाफुंथारनाय नङा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन। आरो बुंबावदों, those who live according to the flesh are not Christian। बिराद गिदिर बाथ्रा बुंबावदों, जाया मा होनदों मोदोमनि बादि थांनानै थायो इसोरनियाव, बियो माब्लाबाबो ख्रिस्टियान नङानो। इसोरा माखौ लुबैदों होनब्ला जोंनि जिउखौ बियो लुबैयोखाय जोंनि आत्मिक जिबनखौ बियो अरायबो साबना हामना बोलोग्रा बेखौ दिनै बियो लुबैयो। जोंखौ जिउजों थाबाय जानायखौ बियो दिनै लुबैयो। बेनिखायनो बाइबेलाव बुंबावदों, इसोरा जिउ, खुलुमग्रा साफ्रोमबो बेखौ जिउजों खुलुमनो नांगौ। बाइबेला दिनै बे बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो नायदो अनजाग्राफोर, जोंनि ख्रिस्टियान जिबना माबादि इम्परटेन्ट, माबादि गोनांथार। बेनिखायनो मा होनदों, those who live according to the flesh they are not Christian, they cannot please God होनदों। जाया मोदोमनि लुबैनाय बादि मोदोमजों थांनानै थायो जाय ख्रिस्टियाना, बियो ख्रिस्टियान नङा आरो बियो इसोरखौ माब्लाबाबो गोजोन होनो दिनै बियो हायानो। बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, फै बे समाव जों गावखौ मोनदांनि मिथिनि, आङो मा रोखोम ख्रिस्टियान, आङो मोदोमनि लब लालसाजों थांनानै थाग्रा सासे ख्रिस्टियान नामा? मोदोमनि लुबैनायजों दैदेनजाग्रा आं सासे ख्रिस्टियान नामा? जुदि जोङो मोदोमनि लुबैनायजों दैदेनजाग्रा सासे ख्रिस्टियानब्ला जोङो थांनानै थानाय नङा, जोङो थैथारगोन। इसोरनियाव जोङो गोथां जों दिनै जानाय नङा। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेखौनो पौला दिनै रम मण्डलीयाव साजेसन हरदों, वार्निं हरदों। सिरियासलि दिनैबो बे बाथ्राया, बे पौलनि बाथ्राया जोंखौ बिराद सिरियासै वार्निं होगासिनो दङ। अनज्लायग्राफोर, नोंथाङा जुदि ख्रिस्टियान जाबायब्ला, नोंथाङा जेसेखि बैसोनि मानसि जाया मानो, नोंथाङा सासे बिमा बिफा जानो हागौ, नोंथाङा सासे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला दिनै जानो हागौ। जोङो गावखौ दांनायनि अनजाग्राफोर, बे समाव नोंथांमोननिसिम मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि। थ' बेखौ मोननो हागोन रमनि 8 बालाबनि 7निफ्राय 8 सिरिसिम आं फरायनानै खोनासंहोबावनि मा बुंबावदों। बेनिखायनो बाथ्राया बेनो, सोरबाया मोदोमनि हास्थायनायजों सदब जाब्ला बियो इसोरनि बिसारु जायो। मिथिबायना? बेनिखायनो बाथ्राया बेनो, सोरबा मोदोमनि लुबैनायजों सदब जायोब्ला सोरबा ख्रिस्टियाना बियो इसोरनि बिसारु जायो। मानोना बियो इसोरनि आयेनखौ मानिया आरो बियो मानिनोबो हाया। आरो 8 सिरियाव बुंदों, जायफ्रा मोदोमनि हास्थायनाय बायदि थाबायो बिसोरो इसोरखौ खुसि खालामनो हाया। अनज्लायग्राफोर, जोबनायाव बेखौनो बुंदों, जायहा मोदोमनि हास्थायनाय बादि थाबायो बिसोरो माब्लाबाबो इसोरखौ खुसि खालामनो हायानो। थ' जोङो माबोरै इसोरखौ खुसि खालामनो हागोन बिदिब्लालाय? जोङो जिउजों थाबायनो नांगोन, जिउजों जोङो इसोरखौ खुलुमनो बाख्नायनो नांगोन। जोङो मोदोमजों जोङो सदब जानो दिनै जों नांनाय नङा। अब्लासो जों इसोरखौ खुसि खालामनो हागोन। इसोरजों दिनै जोङो हामजा जानायखौ दिनै जोङो मोननो हागोन। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बाइबेलनि बाथ्रा दिनै जोंनो बेखौनो फोरोंदों। थ' अब्ला बे समाव ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर, दिनै पौलनि सिरियास जे रम मण्डलीयाव वार्निं हरदों, बेखौ साफ्रोमबो गाहामथारैनो बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमखौबो बे समाव आं मिजिंथिहरदों। दिनै जोंखौबो बेखौनो वार्निं होदों। ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर, रमान्स 8 chapter 8 verse 13आव, मानोना नोङो मोदोमनि हास्थायनाय बायदि थाबायोब्ला नोङो थैगोन, नाथाय जिउनि दैदेननायजों मोदोमनि हास्थायनायखौ फोजोबब्ला नोङो गोथाङै थागोन। बे बाथ्रायानो बुंबाय स्पिरिचुवेल आत्मिक जिबन, दिनै थैनायखौ बियो बुंदों। अनज्लायग्राफोर, दिनै पौला, बेनिखायनो फै जोङो जिउजों इसोरनियाव नांथाबनि, बेनियाव थाबायनि, मोदोमनि हास्थायनाय बायदि जेन' जोङो थाबाया, नङाब्ला जोङो गोथै जागोन। जोङो नुनायाव गोथां जानो हागौ, नाथाय इसोरनियाव जोङो गोथै जागोन। नोंथांमोनखौ आसा खालामदों बे समाव गाहामथारैनो बे बाथ्राखौ गाहामथारैनो बुजिबाय। सासे ख्रिस्टियान जानानै
सासे ख्रिस्टियान बिमा बिफा जानायखाय नोंथांमोननि जिबनाव बे बाथ्राया खामानि मावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय। थ' हामबायसै ख्रिस्टियाननि अनज्लायग्रा लोगोफोर, इसोरा बे मेसेजनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों, नोंसोरनि गोसोफोरखौ सोलायथों आरो जों बयजोंबो लोगोसे थाफ्लायदों आरो दिनैनिफ्राय जों बयबो मोदोमजों दैदेनजायालाब्लानो जोङो जिउजों दैदेनजाग्रा जों साफा दिनै जों ख्रिस्टियान जादिनि। थ' हामबायसै, गोजोन्थों, इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों। खुलुमबाय।